Hello everyone, welcome back to my channel. How are you all? I hope bयबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअआ जाबाय आं नोंथांमोननो जोंनि बारिखौहाय देखायनो नागिरदों। जोंनि बारियाव मा मा मैगं दङ नायलांबाय था नोंथांमोना, जोबजासिम नायबानो जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासेनो। जोगोनार दं जोंनि बारियावहाय। फार्स्टआवनो जोङो जोगोनारखौ खानानै लाबाय। जोंनि बारियावहाय बायदि रोखोमनि मैगं दङ आरो जोंना न'आवनो बांसिनखौनो न'आवनो गायो आरो पुरा अर्गेनिक, जेबो जोंना गाज्रि बेबायदि हासार होआ। ओंखायनो जानोबो गोथाव जायो। जोंनि जोगोनारा बिराद गोदै गोथावथार आरोना। नायलांबाय था नोंथांमोना आं मा मा खानो नागिरदों दिनैहाय बारियाव। ओमफ्राय नै थाइनै खाखांबाय। लोगोफोर, जोंना जोगोनार बारियाहाय मोननै दङ। ओमफ्राय बेथिंना जा गोमोन गोमोन मोननानै दङ। ओमफ्राय बैथिंनिया बारा मोनाखैमोन आरो आं दहाय खानायाहाय बारा मोनाखै, गोथां गोथाङैनो दङ। गोथांबाबो आङो खाबाय, मानो होनबा बे जोगोनार बिफांखौ जोंना दानसै नालाय। दाननानैहाय मेसेंनि आबाद खालामसिगोन आरो जोंना मेसेंनि मैगं फोसिगोन, जेरैहाय लाइ लाफा दुन्दिया बायदि बायदि मैगं फोसिगोन आरो जोंना मेसेङावहाय मा मा फोयो, मानो होनबा सिजनजों लोगोसे आलदा आलदा मैगं फोयो नालाय। जोंना न'आवनो एकदम अर्गेनिक आरो जोंना जेबो बेबायदि मुलिफोर होआ, न'आवनो फोयो। जोंना बायनांगौ जालायलाया आरो न'आवनो थाखाजोबो, बांसिनानो न'आवनो थायो। ओंखायनो जेबो सिन्था गैया, जेबो भेजाल गैया नालाय। न'नि मैगं, मुलि होआ, जेबो हासार होआ। ओमफ्राय लोगोफोर, नै जोंहा मैथा बारियावहाय हाबलायबाय। बेबो जोंनिनो मैथा बारि। जोंहा मैथाबो दङ। ओमफ्राय बेखौबो जोङो एसे खानानै लानोसै, मानो होनबा दिनै मोनावहाय मैथाजों ना संगोन, आंनो संगोन। ओमफ्राय जोगोनार बिजौजों दाउजों एवनोसै। ओमफ्राय जोगोनारखौ दिनै जानाय जाथ'नाय नङा, मानो होनबा जोगोनारा गाज्रि जाखाया नालाय। लोगोफोर, बियो जोंनि बारिनिनो गल नेमु आरो बेखौहाय जोंनिथिंजाय नारें आसुगुर होननानै बुङो। नोंथांमोननिथिं मा मा होनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। बियो दालाय गल गल नेमु थायोना, बेखौहाय। ओमफ्राय बियो जोंना बिफाङानो फांथाम फांब्रैसो दङ आरो बिराद थायो। ओमफ्रायहाय नै आङो जोगोनार बिजौबो खानानै लानोसै एसे। जोंनियाव बिराद जोगोनार बिजौबो दङ, जोंनि बारियावहाय बहुद दङ आरो खाबाबो खाख'लायनोनो हाया। जोंनि जोगोनार बिजौआहाय बेखौ दावदैजों जागोन नालाय, दावदैजों एवनानै जागोन। आं बिराद गोथाव मोनो। नोंथांमोना गोथाव मोनो ना मोना खोन्थाहरबानो जाबाय। आंनि फेभरेट आरो जोगोनार बिजौजों दावदैजों। ओमफ्रायहाय जोगोनार बिजौआबो खाखांबायानो। ओमफ्राय बेखौहाय बांद्राय खायासै, मानो होनबा दावदैजोंसो एवनानै जागोन नालाय। बांद्राय होबाबो गोथाव जाया, बेनिखायनो दावदैजों एवगोनखाय आङो एसेल' खाबाय। ओमफ्राय दायो नै जोंहा फल हाननो फैलायबाय। जोंनि बारियावहाय मा मा दङ नुबाय दा नोंथांमोना। बहुद मैगं दङ दै जोंनि बारियावहाय, बायलायलायनांगौ गैया आरो बारियावनो नागिरबानो मोनजोबो जोंना। ओमफ्राय बहुद मैगं दङ दै, आरो बायदि बायदि रोखोमनि मैगंफोर दङ। आं नोंथांमोननो देखायजोबनो हाला, नेक्स्ट भिडिअ'हा आं लाबोबावगोन दै जोंनि बारियावहाय मा मा दङ। ओमफ्राय नै जोंहा दायो आरो फान्थाव बारियाव फैलायबाय। दायो फान्थाव खानोसै आरो बाथोन जागोन बेखौबो।
नै लोगोफोर जोंनि बारियावहाय बेबो बिराद दङ आरो गंगार दुन्दिया ना मा होनो बेखौ जोंनिथिंजाय बेखौ धार मसालासो होननानै बुङो आरो ओमफ्राय बेलेग बेलेग साइडथिंजाय बेलेग बेलेग होनो जानो हागौ ओमफ्राय Thank you so much guys for watching. आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक साबस्क्राइब खालामनानै दाबाव जायफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायदों अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै होदो अन्नानै सापर्ट खालामनो आंखौ थाबैनो 1K खालामनानै होदो आसा थाबाय बयबो आंखौ अनसायगोन होननानै आसा खालामो नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन Thank you so much bye bye